बिदुं बन्दनि 15 सान हारिमुआरि मावबादा खुंदों। आसाम रायजोनि हारिमुआरि बिफाननिफ्राय 7 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम हारिमु मावबादाखौ नर्थ दरं सिनियर सेकेन्डारि स्कुलाव खुंफुंगोन। दिनै बुद्धेश्वर बर' भेरगाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया बेखेवना होनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो। थंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि गोमसार बर', लोगो आफादगिरि अनारु बर' आरो फोरोंगिरि सोलोंसा आरो हारिमुआरि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। मोसानाय एबा बिदुं बन्दनि हारिमुआरि आयदाखौ लानानै बिबुंथि लाखियोदि जायफोर सोलोंसाया बे हाबाफारियाव बाहागो लागोन बिथांमोननि थाखाय गांसे फोरमानलाइबो होनाय जागोन, लोगोसे 15 साननि गेजेरजों बेसिक आयदाखौ फोरोंजोबनो हागोन होन्नाबो मिथिहोयो। मिडिया बिथांमोननिसिम दिनै टंला समस्तियाव बेखेवनाय जाबाय। दा बेवहाय सरकारा जे बेवहाय ट्रेडिसनेलखौ मोसाहोथारनांगौ बे नङा। बेयाव जोंनि दैदेनगिरिनि सायाव जिहेतु बिसोर माखासे लाइन माने गाइडलाइन होदों। बे गाइडलाइनाव नोंहा मिउजिकबो फोरोंनो हागोन बा ड्रामाबो फोरोंनो हागोन बा नोंथाङा ट्रेडिसनेल डान्सबो मोसानो हागोन बा आर्टफोरबो लानो हागोन। बे मोनबासो बिथांमोना लिस्ट होदों। बे लिस्ट होनायाव आं जिहेतु दिनैहाय टंला समस्तियावहाय जोंनि बर'नि एसे ट्रेडिसनेल खम हिसाबै आं बेखौ नोजोर बोनानै दिनै आं बेवहाय माने ट्रेडिसनेलखौ लानाय जादों। आरो जिहेतु थांनाय मैया उदालगुरि समस्तियावहाय ट्रेडिसनेला फ्राय जाखानाय थानाय हिसाबै दिनै बिनि गथ'फ्रा खोब माने भायलिननि इन्टारेस्ट हिसाबै बे जायगायाव जों भायलिनखौ लानाय जादों। थिग बिदिनो दिनै टंलायाव जोंहा नैबेयाव ट्रेडिसनेलनि जा फोरोंनाय बेवहाय जुदि जोंनि गथ'फोरखौ जों बेवहाय एसेब्लाबो माने गायसननो बा फोरोंलांनो हायोबा निस्सय बिथांमोननिफ्राय सोरबा गुरु बा सोरबा फोरोंगिरि ओंखारनो हागौ। आरो बे एरियायाव जोंनि बर'नि जेसेबां मोसाखावरि बिथांमोन दं दिनै सासेनिफ्राय सानै, सानैनिफ्राय साथाम बिदिनो एरगोनखौ आं आसा खालामदों। दा बेवहायथ' बेखिनियानो होननानै बुंनांसिगोन। बे मावबादाया 15 सान, खिन्थु बे 15 सानजों जोंहा एसेबां साफिसियेन्ट नङा। थेवब्लाबो बेसिक खिनिखौ जोङो फ्राय मिथिगोन। बेखौ जोङो स्टार्टिङाव मोननाय हिसाबै उनावहाय जि वर्कशप लायोब्ला बेवहाय इजि जाहैगोनखौ जों नुहुरो। दा 15 सानाव जों जि हायो बेखौ जों फोरोंलांनो हागोन। आरो माखासे बर'नि जेसेबां माने ट्रेडिसनेलनि मुं दं, मोसाखावरिनि बा मोसानायनि स्टेप दं, बेखौ जों फोरमायलांगोन। मोसानायखौ बा बडि मुभमेन्टखौ हाजोबाब्लाबो किसुमान नलेजफोरखौ जों होलांनो हागोन आरो। बेवहाय फोरोंगिरिया ओरैबायदि जे सोर गुरुआ बे आइटेमनि थाखाय, बे इभेन्टनि थाखाय मोजां, जों बे गुरुखौ नागिरनाय जायो। जेरै जोंहा नैबेवहाय जिहेथु दोरोङारि मोसानाय, बे दोरोङारिया जोंहा बर' हारिमु आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादजों गनायजानाय माखासे मोसानाय फर्मुला थायो। बै फर्मुला हिसाबैसो जों बेखौ माने इन्सट्राक्टरखौ जों लिंहरनाय जादों। बे इन्सट्राक्टरा जोंनि बे जुनियर मनेस्वर बसुमतारी होनो खैराबारिनि। बिथाङा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव लांबाय टिमखौ, आरो दा गावहाबो टिम दंखायो। आरो फ्राय जोंनि बे बर' हारिमुनि माने मावबादा बेवहाय बिथाङा नुजाहैयो। आरो बिनिफ्राय माखासे नलेजखौ लानानै बिथाङा गावनो फोरोंबाय थायो। दिनै बिथांखौ जों मोननो हाबाय। आरो माखासे फोरोंगिरिखौ लिंहरदों, जिहेथु जोंनि बे सिनियर माने इन्सट्राक्टरफोर, जों बिसोरखौ लिंहरदों। मोसाखावरिनि मादावहाय लिमिटेसन दङ नामा? लिमिटेसना बेनो, बिथांमोना माखासे लिमिट होदों जे मेक्सिमाम 30 जनखौ लानो होदों। आरो खमथाराव हायोब्ला, खमथारबाथ' गाज्रि नुयो नालाय, 20 जनसोखौ 20 जनसोनि गोजौआव लानो होदों आरो। खारन माखासे खरसाफोरनि खोथा थाबाय। बिथांमोना जा खरसा हरदों बेथ' साफिसियेन्ट नङा। थेवब्ला जोङो गावनि जाथिनि बा हारिनि थाखाय जा हायो जों बांसिनखौ माने लुबैनानै जोङो फेदेरनाय जाहैयो आरो। आसाम सरकारनिफ्राय जे मोसानो थाखाय आसाम सरकारा माबाखौ सानदों नामा, लाना थांगोन नामा डिस्ट्रिक्ट वाइज? बिदिनो थांनाय बोसोराव आसाम सांस्कृतिक महासंग्राम मोनसे प्रग्राम लाखांबाय बिथांमोना। खोब मोजां बे। दा दिनैहाय समस्ति वाइसआव बिथांमोना कम्पिटिसनखौ लादों। बे कम्पिटिसनाव समस्ति वाइसआव जाय देरहादों बिथांमोनखौ डिस्ट्रिक्ट वाइसआव लांदों, डिस्ट्रिक्टनिफ्राय नेसनेल लेभेलाव लांदों। बिदिनो बिथांमोना बबे समस्तियाव बांसिन मोसाखावरि ओंखारो बै गथ'फोरखौ माने गोथौआव थानाय बा बिथोराव थानाय गोरों गथ'फोरखौ बा टेलेन्ट गथ'फोरखौ बिथांमोना गोजौआव लाबोनो सेस्था खालामदों बा फकास लाबोनो गोसो माने खालामदों। बेनिखायनो दा नैबे मावबादाफ्राबो बे बिथिंनिफ्राय जों बेखौ नुहुरो आरो। फारसेथिं नुनो मोनदों बे आसाम सरकारा बेखौ जों बाख्नायनांगोन। खारन दिनैहाय गरम बन्द समाव बा बे सामार भेकेसनाव गथ'फ्रा खोब सोरबा मबाइलजों बेस्थ' थागोन, सोरबा टिभिजों बेस्थ' थागोन, बा बायदिसिना
रोखोमाव गेलेनो हागौ। दा गथ'फोरखौ मोनसे लाइनाव जुदि बेफोरबायदि बेस्थ' खालामनो हायोब्ला निस्सय बे गावनि केरियार दालांनो हानाय मोनसे लाइन बा मा वर्कशप खालामबा बिदिखौ गावनि देहा बा गावनि जिबनखौ दालांनो हागोन बेखौ नोजोर बोनानै सरकारा बेखिनिखौ लानाय जादों। आरो बिथांमोना ओरैनो गरम बन्द समावथ' फ्राय मानसिफ्रा ओरैनो थायो, टिभि नायगारो, मबाइलफ्राव ओरैनोसो टाइम पास खालामो। खिन्थु नैबे मोनसे इलेक्टिभ साबजेक्ट बायदि बिथांमोना माखासे रोंगौथिखौ लानो हागोन आरो। बे जायफोरा रायजो राजा निस्सय बे जिहेथु जोङो फ्राय जोंनि माने बर' जाथियानो होनांसिगोन बा आंबो जाफेरबाय, आंनि लोगोफ्रा जाफेरबाय। दा मोनसे आयदाखौ जों रोंनानै थायो, जोंनि बर' जाथियानो होनांसिगोन। फ्राय रोंनानै थायो, सोरबा बिराद मोजां खनगिरि दङ, सोरबा बिराद मोजां माने मोसाखावरि दङ, सोरबा बिराद मोजां दामनो रोङो। खिन्थु नाथाय जोंसो सिनायो बिथांमोनखौ। बिथाङा सासे बिराद मोजां खनगिरि, बिथाङा सासे बिराद मोजां दामगिरि बा मोसाखावरि, जों नों आंजोंसो सिनायलायो। नाथाय गोजौ लेभेलावहाय बिथांमोनखौ रावबो सिनाया। आं बुंबाबो बिथांमोना बा सोरबा जोंनि गुरुआ बुंब्लाबो बिथांमोना बेखौ एक्सेप्ट खालामा। खारन बिथांनि बै फोरमान बिलाइयासो फोरमायगोन। खारन बिथाङा सासे गोरों सासे स्टुडेन्ट बा गोरों, बे आयदायाव बहुद गोरों, बेखौ माया खोन्थागोन बा फोरमान बिलाइयासो खोन्थागोन। ओंखायनो जोंनो एनि टाइम फोरमान बिलाइखौ नांथारगौ आरोखि। दा नै दिनै बे सरकारि जिथु माने वर्कशप लादों, बेवहाय फोरमान बिलाइ मोनगोन। निस्सय गथ'फ्रा उननि माने केरियार दानायाव नैबे मोनसे हेल्प होगोन बा मदद होगोनखौ आसा खालामो। गिबि नोंथांमोननिसिम आङो साबायखर जासिबाय। दिनैनि बे जा जुलाइ दाननि 7 खालाराव आसाम नाङै जा मोनसे समष्टि वाइजआव जा मोनसे 15 साननि थाखाय माने मोसानाय बा मानायनि बिदुं बन्दनि हिसाबै फरायसुलिफोरखौ मोसानायनि जा मावबादा लादों, बे थारैनो बाख्नायथाव आरो सरकारनिसिम जोङो साबायखर जासिनांगोन बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय। आरो बिनि गेजेरजों जों बेखौनो नुनो मोनदों जे जोंनि फरायसुलिफोरखौ फरायनायजों लोगोसे जोंनि जा स्कलास्टिक मोसानाय, मुसुरनाय, रोजाबनाय बा गेलेनाय बा सावगारि एरनाय बायदि माने बिथिङाव जोंनि फरायसुलिफोरखौ मुखुब लाखिनानै फरायनायजों लोगोसे जोङो दावगालांनो हायो बा गावनि टेलेन्टेडफोरखौ, गावनि माने जोनोमजों फैफानाय गावबा गाव मोनफा मोनफा आखुथाय थायो फरायनायनि अनगायैबो। दा बेफोर माबाखौ जुदि जोङो सायख'नानै जायफोर मोसानाय बिथिङाव गोसो गुदुं आरो बेफोर फरायसुलिफोरखौ जोङो बिदि मावबादानि गेजेरजों फोरोंनो हायोब्ला थारैनो बिथांमोना फरायनायजों लोगोसे बे दिगावबो बिथांमोना गोजौ थाखोसिम दावगालांनो हागोन। आरो बेखौ दिनै आसाम सरकार बा गुबुन जोंनि भारत सरकारा जाबायदि मोनसे माबाखौ लानानै गेलेनाय बिथिङाव, मोसानाय बिथिङाव, रोजाबनाय बिथिङाव बिदि मोनसे हाबाफारिफोरखौ लाबोदों, बे थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो बिनि गेजेरजों जोंनि फरायसुलिफोरा मुलाम्फा जागोन। आरो बे मोसानायनि गेजेरजों जोंहा दोरोङारि मोसानाय मुसुरनाय बा जों गुबुन गुबुन माने भारतनि क्लासिकेल मोसानायफोरजों जोंनि गावबा गावनि हारिनि दोरोङारि मोसानायफोरखौबो जोङो दावगाहोनो हागोन। आरो जोङो जुदि फरायसुलिफोरा मोजां रोखोमै सोलोंलाङोब्ला बिनि गेजेरजों बिथांमोना गोजौ थाखोआव फरायनायजों लोगोसे मोसानाय मुसुरनायजों दावगालांहोबाय थानो हायोबा बिथांमोना थारैनो गावबा गावनि हारिनि मोसानाय मुसुरनायफोरखौ, हारिमुफोरखौ बिथांमोना गोजौ थाखोसिम लांनायाव मदद जागोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो। बेनि थाखायनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे मोनसे हाबाफारिया। बेनि गेजेरजों जिथु जोङो दानि मोनथिना मोनखादों, जोङो मोसाखावरि जायफ्रा मोसानो सोलोंगोन बिथांमोना रोंनायाथ' रोखा जाखाबाय। आरो लोगोसे बिथांमोननो सरकारा मोनसे फोरमान बिलाइ होगोन। आरो बे फोरमान बिलाइया जुदि बिथांमोना मोजां रोखोमै सोलोंलांबाय थायोब्ला गावनि सोलोंनाय बा फरायनाय गोजौ लेभेलाव फरायनाय मानायफ्रावबो बिथांमोना सिटनि थाखाय बा बायदिसिना माबाफ्राव बेफोर मोनफा मोनफा मोनसे हेफाजाब जागोन। आरो बे फोरमान बिलाइया बिथांमोननि दावगानायाव मोनसे मदद खालामगोन, जों बेखौ आसा खालामनो हायो आरो। आसाम सरकारनि मोनसे 15 सान लानानै